हेलो फ्रेंड्स वेलकम बैक टू द चैनल नोंथांमोनखौ बयखौबो बड' जबनि स्लाव बरायनाय जाबाय आरो दिनै बे मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ बयखौबो बरायनाय जाबाय जोंहा आसाम गभर्नमेन्टनिफ्राय साख्रि ओंखारना फैदों डाइरेक्टरेट अफ एमप्लयमेन्ट एन्ड क्राफ्ट्स ट्रेनिं बेनिफ्राय जोंहा साख्रि ओंखारना फैदों नोंथांमोना बे साख्रिनि गासैबो डिटेल्सनि बागैनो नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों गासैबो डिटेल्सखौ मोननो हागोन बेनिखायनो नोंथांमोना अननानै भिडिअखौ जोबजासिम नायबानो जाबाय आं आरो नोंथांमोनसिम मोनसेल' रिक्वेस्ट खालामो नोंथांमोना सोरबाफोर आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होलायदो ओमफ्राय बेल आइकनखौ दाबायना लाबानो जाबाय बेबादिनो नोंथांमोना साख्रिनि आपडेटखौ मोनबाय थानो हागोन जोंहा बे एडभार्टाइजमेन्टआ 15 सेप्टेम्बराव ओंखारना फैदोंमोन लोगोफोर जोंहा बे अनलाइनआ सोलिगोननो 21 सेप्टेम्बरनिफ्राय जोंहा अनलाइन एप्लाइ सोलिगोन दा जोंहा माने अनलाइन एप्लाइ सोलिथ'वाखै आरो दिनैसो जोंहा 18 नालाय जोंहा 21 निफ्राय बे 21 सेप्टेम्बरनिफ्राय अनलाइन एप्लाइ सोलिगोन बे अनलाइन एप्लाइ जोंहा सोलिनानै 10 अक्ट'बराव जोबहैगोन होनदों लास्ट डेटआ जाहैबाय 10 अक्ट'बर जोंहा बेहाय नोंथांमोना एप्लाइ खालामनाय समाव एप्लिकेसन फिस होनांगौनि गोनांथि गैया गासिबो केन्डिडेटफोरनि थाखाय एसटिआनो जा एससिआनो जा अबिसिआनो जा गासिबो बिथांमोना माने एप्लिकेसन फिस होनाङा होनदों फ्रियैनो अनलाइन एप्लाइ खालामनांगोन आरो नोंथांमोना बे माखासे पस्टनि नाम होनाय दङ जेरै जोंहा बे नेम अफ पस्ट होनाय दंखायो बेजों लोगोसे नाम्बार अफ भेकेन्सि होनाय दङ ओमफ्राय सेलारिखौ मेनसन खालामनाय दंखायो जेरै जोंहा फार्स्ट नाम्बार पस्टनि नामानो स्टेन'ग्राफार इंलिश ग्रेड 3 एचकिउ लेभेल बे साख्रिनि थाखाय जोंहा गासै नाम्बार अफ भेकेन्सि माने जोंहा गासै टटेल पस्ट दङ आरो सानै दङ जोंहा नाम्बार अफ भेकेन्सिया माने जोंहा टटेल पस्टआ सानैनो बे साख्रिनि थाखाय नोंथांमोना सेलारिखौ मोननो हागोननो 14,000निफ्राय 60,500सिम नोंथांमोना सेलारिखौ मोननो हागोन होनदों जेनेबा 14,000निफ्राय जागायनानै 60,000सिम बारायसिन आरो जेनेबा सेलारिया सेकेन्ड नाम्बार पस्टआ जोंहा टेक एसिस्टेन्ट एचकिउ बेहाय बे साख्रिनि थाखाय जोंहा गासै टटेल पस्टआ दङनो साब्रै बे साब्रैया एखे सेम टु सेम दहायनिफ्रायनो 14,000निफ्राय 60,500सिम मोननो हागोन सेलारिखौ थर्ड नाम्बार पस्टनि नामा स्टेटिस्टिकेल एसिस्टेन्ट एमप्लयमेन्ट विं बेनि थाखाय जोंहा गासै टटेल पस्टआ दङनो 30टा जोंहा गासै टटेल पस्ट दङनो बे साख्रिनि थाखाय सेलारिया सेम टु सेम दहायनि बायदियानो 14,000निफ्राय 60,000सिम मोननो हागोन फार्मासिस्ट 4 नाम्बारा जोंहा आइटिआइ बिथांमोननि थाखाय जोंहा गासै नाम्बार अफ भेकेन्सिया दङनो 12टा जोंहा गासै टटेल पस्ट दङ बेनि थाखाय सेलारिया सेम टु सेमानो गासिबो 14,000निफ्राय 60,500 5 नाम्बार पस्टनि नाम्बार जोंहा इन्सट्राक्टर स्टेन'ग्राफार इंलिश बिनि थाखाय जोंहा गासै टटेल पस्टआ दङ 8 सेलारियाबो सेम टु सेमानो 6 नाम्बारा जाहैबाय जुनियर इन्सट्राक्टर बिनि थाखाय जोंहा गासै टटेल पस्टआ दङनो 92टा जोंहा गासै टटेल पस्ट दङनो आरो सेलारियाबो सेम टु सेमानो गोजा लोगोफोरनो 14,000निफ्राय जागायखागोन ओमफ्राय बिनिफ्राय 60,500सिम बारायहैगोन आरो सेलारिया बेहाय होनाय दंबावो जुनियर इन्सट्राक्टरनि थाखाय बेहाय मोननै भाग राननाय दंबावो मोनसे भाग जुनियर एसिस्टेन्ट एचकिउ बिनि थाखाय गासै टटेल पस्टआ दङनो 28 गासै जोंहा टटेल पस्ट दङनो बे जुनियर एसिस्टेन्ट एचकिउनि थाखाय सेलारियाबो सेम टु सेमानो गोजा जुनियर एसिस्टेन्ट आइटिआइ बिनि थाखाय गासै 13टा पस्ट दङ ओमफ्राय 14,000निफ्राय 60,500सिम सेलारिया मोननो हागोन मान्थलि बेहाय सी नाम्बाराव होदों जुनियर एसिस्टेन्ट जन लेभेल एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज बिनि थाखाय 99टा पस्ट दङ सेलारियाबो सेम टु सेमानो हस्टेल सुपारिनटेन्डेन्ट काम फिजिकेल ट्रेनिं इन्सट्राक्टर बिनि थाखाय जोंहा 3 पस्ट दङ गासै जोंहा सेलारियानो 14,000निफ्राय 60,500सिम जागोन जोंहा गासै बे माबे पस्टआ जोंहा 12टासिम दं आरो जेनेबा 12टा नामनि जोंहा गुबुन गुबुन पस्ट दं आरो जेरै स्ट'र किपार दङ स्ट'र किपारनि थाखाय 10टा पस्ट दङ सेलारिया सेम टु सेमानो 14,000निफ्राय जागायनानै 60,000सिम जाहैगोन लेबरियानि थाखाय सासेल' दङ ड्रेसारनि थाखाय साब्रै दङ ग्रेड 4 वर्कशप एटेन्डेन्ट स्ट'र एटेन्डेन्ट बिनि थाखाय 26टा पस्ट दङ सेलारिया सेम टु सेमानो सरि बेना एसे सेलारिया एसे खम आरो नैबेनिफ्राय जागायगोन ना 12,000निफ्राय जोंहा सेलारिया जागायगोन बे ग्रेड 4निया ओमफ्राय 52सिम जाहैगोन सेलारिया बेनिफ्राय ग्रेड 4 एचकिउ बेनियाबो सेम टु सेमानो 18टा गासै टटेल पस्ट दङ ओमफ्राय सेलारिया सेम टु सेमानो आगोलनि बादिनो ग्रेड 4निया आइटिआइ बे ग्रेड 4 आइटिआइ बे पस्टनि थाखाय जोंहा गासै टटेल पस्टआ दङनो 39टा सेलारिया 12,000निफ्राय जागायनानै 52,000सिम ओमफ्राय नैबे डी नाम्बारनिया ग्रेड 4 जन लेभेल एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज बेनिया 55टा पस्ट दङ ओमफ्राय गासै 12,000निफ्राय जागायसिगोन बिनिफ्राय 52,000सिम जोंहा सेलारिया बारायहैगोन होनदों बे गोबां पस्ट दङ जेनेबा टटेल पस्टआ साननानै नायोबा गोबां दङ नोंथांमोना बेखौ टटेल प्लास खालामबानो जाबाय गासै बेसेबां जायो टटेल पस्टआ ओमफ्राय गासै जोंहा गुबुन गुबुन माने 12टा गुबुन गुबुन नामनि जोंहा पस्ट दङ आरो जोंहा बेहाय माने टटेल पस्टआ गोबां दङ ओमफ्राय बिनिफ्राय जोंहा नाम गासै साख्रि नामफ्रा 12टा गुबुन गुबुन नामनि साख्रि दं आरो दा नोंथांमोननि एप्लाइ खालामनो थाखाय
एप्लाइ खालामनायनि माब्रै एप्लाइ खालामो बेखौ खोन्थानायनि सिगां आं बे नोंथांमोननो खोन्थानो सानदों जेनेबा स्टेन'ग्राफार बे स्टेन'ग्राफार साख्रिया जेनेबा सोरनि थाखाय दङ जेनेबा केटेगरि वाइज आनरिजार्भनि थाखाय दङ ना अबिसिनि थाखाय दङ ना एसटिनि थाखाय दङ ना एसटि ना इडब्लिउएस ना पिडब्लिउडि बे गासिबो केटेगरि वाइज होनाय दंखायो लोगोफोर नोंथांमोना नायग्रोबानो जाबाय जेनेबा नोंथांमोना एसटि आर जेनेबा जों बर'फ्रा एसटिआनो नालाय एसटिपि नालाय एसटिपि बा जेनेबा बे स्टेन'ग्राफार इंलिश ग्रेड 3 बे पस्टनि थाखाय जोंहा साख्रि गैयानो जोंनि थाखाय बे एसटिपिनि थाखाय जायासो बे साख्रिया गैयानो माथ्र' बे पस्टआ मानि थाखाय दंनो आनरिजार्भनि थाखाय दङनो आनरिजार्भनि थाखाय सानै दङनो लोगोफोर नोंथांमोना माने बे स्टेन'ग्राफारनि साख्रिनि थाखाय नोंथांमोना एसटि बा एप्लाइ खालामनो मोननाय नंला आरो आनरिजार्भफ्राल' एप्लाइ खालामनो मोनगोन बेबायदिनो गासिबो केटेगरि वाइज होनाय दंजोबो लोगोफोर नोंथांमोना नायबानो जाबाय बेखौ बेहाय गोबां होनाय दङ जेनेबा 12था नामनि पस्टनि नाम दं नालाय नोंथांमोना बेनिखायनो नायजोबबानो जाबाय आं बेखौ खोन्थाथ'ला नोंथांमोना बे नटिफिकेसनखौ डाउनलड खालामनो हागोन आं भिडिअनि डिसक्रिपसनाव होदों नोंथांमोना अननानै डाउनलड खालामना लाबानो जाबाय आं दायो नोंथांमोना डाइरेक्ट खोन्थानोसै इलिजिबिलिटि क्राइटेरिया नोंथांमोननि फरायनायफ्रा बेसेबां जानांगोन बबे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो थाखाय नोंथांमोना बेखौ नायनो हागोन आं खोन्थानोसै दायो नोंथांमोननिया माने सिटिजेना जेब्लाबो जानांगोन इन्डियाननि सिङाव थानाय जानांगोन इन्डियान सिङाव थानायजों लोगोसे नोंथांमोना मा जानांगोन आसामनि सिङाव थानाय जानांगोन नोंथांमोना आसामनि सिङाव थानायबा नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन आरो बेजों लोगोसे नोंथांमोननियाव मोनसे मा नांगोन एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसन नाम्बार नांगोन नोंथांमोना बेखौ खालामना लाबानो जाबाय आरो नोंथांमोना माबोरै खालामनो बेखौ मिथियाबा आं नोंथांमोननो खोन्थानो सानदों डिस्ट्रिक्टआव लेबर अफिस मोनसे थायो नोंथांमोना बे लेबर अफिसाव थांनानै बे एमप्लयमेन्ट एक्सचेन्ज रेजिस्ट्रेसनखौ खालामना लानो हागोन नोंथांमोना दसेनो आधा घन्टानि गेजेरावनो नोंथांमोना मोननो हागोन नोंनि माखासे डकुमेन्ट्सखौ लांजोबबानो जाबाय जेनेबा फरायनायनि गासैबो डकुमेन्ट्सखौ लांजोबनानै नोंथांमोना बानायहैबानो जाबाय डिस्ट्रिक्टनि लेबर अफिसाव थांनानै बेजों लोगोसे एजआ होनाय दङ नै लोगोफोर नोंथांमोननि बैसोआ जानांगोन 18 बोसोर जाथारनाय जानांगोन 18 बोसोर जानायनिफ्राय नोंथांमोना 40 बोसोरनि सिङाव थानाय गासैबो केन्डिडेटफ्रानो एप्लाइ खालामजोबनो हागोन होनना बे बुंदों आरो जेनेबा दाना नै केटेगरि वाइज होना जोंहा क्वालिफिकेसना होनाय दं लोगोफोर स्टेन'ग्राफार इंलिशनि थाखाय जोंहा फरायनाया जानांगोन ग्रेजुवेट एनि डिसिप्लिन नोंथाङा जायखिजाया डिसिप्लिन जेनेबा कमार्सआनो जा साइन्सआनो जा आर्ट्सआनो जा जायखिजाया नोंथाङा ग्रेजुवेट जाबानो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन होनदों बेजों लोगोसे नोंथाङा मा जानांगोननो NCBT पास जानाय जानांगोननो सार्टिफिकेट मोननाय जानांगोननो ITI अब्ला नोंथाङा बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन बेबायदिनो गुबुन गुबुन दं आरो जेनेबा गुबुन गुबुन पस्टनि थाखाय गुबुन गुबुन माने इडुकेसनेल क्वालिफिकेसन होनाय दङ टेक एसिस्टेन्ट बे हेड क्वार्टार बेनि थाखाय जोंहा दंना मेट्रिक पास जानाय जानांगोन मेट्रिक पास जानायजों लोगोसे नोंथांमोना डिप्ल'मा थानो नांगोन मेडिकेल इन्जिनियारिंआव मेकानिकेल इन्जिनियारिंआव नोंथांमोना 3 इयार्सनि एक्सपिरियेन्स थानो नांगोन ओमफ्राय बेजों लोगोसे कम्पिउटार प्रफिसियेन्सि डिसाइरेबल थानो नांगोन अब्ला नोंथांमोना बे टेक एसिस्टेन्टनि साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन बे गोबां होनाय दं जेनेबा आं नोंथांमोनो बेफोरखौ खोन्थाजोबनोसै जेनेबा जुनियर इन्सट्राक्टर बिनि थाखाय मेट्रिक पास जानाय जानांगोन नोंथांमोना अब्लानो बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन बेजों लोगोसे नोंथांमोना बे होनदों फार्स्ट नेशनेल एप्रेन्टिस सार्टिफिकेट थानो नांगोन नङाबा नोंसिनाव नेशनेल ट्रेड सार्टिफिकेट थाबाबो नोंथांमोना बे साख्रिनि थाखाय एप्लाइ खालामनो हागोन नोंथांमोना बेफोर गासिबो डिटेल्सखौ मोजाङै नायबानो जाबाय बिराद बुरजायै होनाय दङ बेनिखायनो आं गासिबो खोन्थाजोबनो हानाय नंला नोंथांमोना अननानै नटिफिकेसन जाबाय बे गासिबो मेट्रिक पास जानाय जायफोर बिथांमोना मेट्रिक पास जाबाय एबा हायार सेकेन्डारि पास जाबाय एबा ग्रेजुवेट पास जानाय बिथांमोननि थाखाय बे गासिबो साख्रिया लोगोफोर नोंथांमोना गासिबो डिटेल्सखौ मोजाङै नायजोबबानो जाबाय आं दायो नोंथांमोननो खोन्थाजोबथ'ला दायो बे बिराद बुरजायै होनाय दं नालाय बेनिखायनो नोंथांमोना नटिफिकेसन डाउनलड खालामनानै नायबानो जाबाय एप्लाइआ नोंथांमोनाथ' अनलाइन खालामनो हागोन होनखादों आं दहाय सिगाङावनो एप्लाइ अनलाइन खालामनाय समाव नोंथांमोना मा होनांगोन गावनि पासपर्ट साइज फट'ग्राफ होनांगोन बेजों लोगोसे नोंथांमोना बे माखासे डकुमेन्ट्स होनांगोन सिगनेचारबो नोंथांनि सिगनेचारखौ आपल'ड खालामनांगोन सिगनेचारा बेसेबां साइजनि जानांगोन बे गासिबो डिटेल्स होनाय दङ बेनि अननानै नोंथांमोना नायबानो जाबाय बेखौ चेक खालामजोबबानो जाबाय आपल'ड खालामनायनि सिगां डकुमेन्ट्सफ्रा नोंथांमोना मा होनांगोन हायार सेकेन्डारिनि नोंथांमोना मा होनांगोन मेट्रिकनि नोंथांमोना एडमिट कार्ड होनो नांगोन जायखिजाया एज प्रुफ हिसाबै होनांगोन जेनेबा बार्थ सार्टिफिकेट दंबा बार्थ सार्टिफिकेट होनो हागोन नोंथांमोना आरो नोंथांमोननियाव जुदि मेट्रिकनि सार्टिफिकेट दङबा सार्टिफिकेटखौबो नोंथांमोना होनो हागोन होनना बे बुंदों गासिबो बेहाय साख्रिनि पस्टनि नाम बायदि गासिबो डकुमेन्ट्स आपल'ड खालामनायनि होदों आरो बेनसक खालामनाय दङ अननानै नोंथांमोना बेखौ गासिबो नायजोबबानो जाबाय बिराद गोबाङै होनाय दङ लास्ट डेटआ जाबाय जोंहा 10 अक्ट'बर नोंथांमोना 10 अक्ट'बरनि सिगां एप्लाइ खालामनो नाजाबानो जाबाय जोंहा बे अनलाइन एप्लाइआ सोलिगोन होन्दोंमोन लोगोफोर नोंथांमोना गिबियावनो बे नटिफिकेसनखौ डाउनलड खालामनानै नायबानो जाबाय जोंहा अनलाइन एप्लाइनि लोगोफोर 21 सेप्तेम्बरनिफ्राय सोलिगोन दिनैथ' जोंहा 18 दां दिनै 18 बा नोंथांमोना 21 निफ्रायसो जोंहा अनलाइन एप्लाइ सोलिगोन लोगोफोर नोंथांमोना अननानै 21 निफ्राय
एप्लाइ खालामबानो जाबाय आं नोंथांमोननो एप्लाइ खालामनानै दिन्थिगोन लोगोफोर नोंथांमोना जुदि बे भिडिअआव 300नि बारा लाइक होयोबा आं बे 21 सेप्टेम्बर खालि नोंथांमोननो अनलाइन एप्लाइ माबोरै अनलाइन एप्लाइ खालामनो हायो गासिबो प्रसेस बाय प्रसेस आं एप्लाइ खालामनानै नोंथांमोना दिन्थिगोन लोगोफोर बेनिखायनो नोंथांमोना आरो चेनेलाव गोदान फैदोंबा साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय अब्लासो नोंथांमोना आपडेटखौ मोननो हागोन नालाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामनायदो लोगोफोर आं गासिबो डिटेल्सखौ नोंथांमोननो होजोबबाय आरो माखासे डिटेल्सखौ आं होजोबनो हायासै जेनेबा इडुकेसनेल क्वालिफिकेसन गुबुन जबनि थाखाय गुबुन माने आलादा इडुकेसनेल क्वालिफिकेसन होनाय दं नालाय नोंथांमोना अननानै डाउनलड खालामनानै नायबानो जाबाय नटिफिकेसनखौ आं बे नटिफिकेसननि लिंकखौ भिडिअनि डिसक्रिप्सनाव होनानै दोनदों नोंथांमोना डाउनलड खालामनो हागोन भिडिअनि डिसक्रिप्सननिफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामलायदो आरो माबाफोर कनफिउजन जादोंबा अननानै कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालाम चेनेलाव गोदान फैदोंबा अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामलायदो गोजोन्थों लोगोफोर